बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बैसागु बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा दिखेजलि दखर एबसुनि बानजायनायाव बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बैसागु बरायनाय हाबाफारिखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै फालिनाय जायो। मख'नो गोनांदि गुबुन बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो ओनसोलनि मेलेमजिबि गासैबो धोरोमनि धोरोमगुरु आरो समाज सिबियारि सुबुंफोरनो मान बावनाय आरो उन्दैफोरनो अननाय होनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लादों सनितपुर जिल्ला एबसुनि नेहाथारि रमेन बसुमतारी बिथाङा लोगोसे सा दिखेजलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शरद बसुमतारी आरो नेहाथारि बलेन बसुमतारी लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर आरो नुजाथिफैबावदों ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना। गिबियावनो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर बावबाय। दायो जोंनि बे सा दिखेजलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गेदेरफोरखौ मान बावनाय लोगोसे बैसागोखौ रंजालि बैसागोखौ बरायनाय बे हाबाफारिखौ नैबे बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव खुंदों। बेवहाय जोंखौ गेदेर हिसाबै जोंखौबो मान होनो लेंहरदों। बेवहाय आङो फैनानै खोब मोजां मोनदों गोसोखौ। मानो होनबा जोंनि समाजाव गेदेरखौ मान होनाय उन्दैखौ अननाय बियो खोब गोमालांनो हमबाय। दायो फरायसा आफादा जि हाबाफारि लादों बियो खोब गोजोनथाव रादाब। मानो होनब्ला दिनैनि बे समाव जोङो साफ्रोमबो समाजनि गेदेमा बिथांमोनखौ जोङो गावबागाव गामि एबा न'खराव हाबनानै थानायखौ नुनो मोनबाय। नाथाय बिथांमोननि नाजानायाव जे दिनै बे फिल्डआव जमा जाफैबाय लोगोसे गोजाम बिबानगिरि एबा समाज सिबियारि बिथांमोनहा दिनै बे फोथाराव फैनानै एबा प्लेटफर्माव फैनानै जोङो बिथांमोनखौ लोगो मोनफैजोब्बाय एबा बिथांमोनहा समाज सिबियारिफोरखौ जाबायदि मान होबाय बियो खोब बाख्नायथाव। आं आसा खालामो इयुनावबो जाहाथे बे हाबाफारिखौ फरायसा आफादा लाखिलांबाय थागोन। लोगोसेनो बर'नि जि हारिमु बेखौबो अरायसम सिगाङाव दोननानै हाबाफारिखौ मावफुंलांबाय थागोन आं बेखौ आसा खालामो। दिनैनि जाबायदि सुबुं नुजाथिनाय बियो खोब खम जादों। आं सानो बिनिख्रुइ आरो फैबाय थानाय समफ्राव खोब गाजा गोमजायै खुंगोन आरो मिडियानि गेजेरजों जोंनि सा दिखेजलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे बेबायदि हाबाफारिखौ खुङो बेखौ मिडियानि गेजेरजों गोसारहोगोन आं बेखौ आसा खालामो। नोंथाङा जे दिनैनि बे हाबाफारिखौ जेरैबायदि खुंबाय बेबायदि हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माबाफोर खावलायनो सानदों नामा नोंथाङा? आं खावलायगोन जेरैबायदि दिनैनि बे समाव फरायसा आफादा खुंबाय थ' बेवहाय बिथांमोना जाबायदि समाजनि हाबा मावग्रा बिथांमोनखौ लेंहरनानै जाबायदि बेयाव हाबाफारिखौ खुंबाय आं सानो गामियारि आफादफोराबो बेबायदि हाबाफारिखौ मावफुंनांगौ होननानै आं सानो। आदसा बे समाव आङो खौरां बुथुमगिरि आरो लोगोसे गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि बयनिसिमबो आङो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दा जोङो नर्थ दिखेजलि आन्चलिक कमिटि एबसुनि जानानै जोङो बे हाबाफारिखौ जोङो बोसोरफ्रामबो लायो। मानो होनोबा जोंहा दखरा आफादनि सिङाव थानाय जेसेबां ओनसोलनि गेदेर गोलाव मानिजाथाव ससियेल समाज सिबियारि आरो माखासे जोंनि ओनसोलनि फोरोंगिरि गोजौ फरायसालिनिफ्राय लानानै गुदि फरायसालिनि गासैबो फोरोंगिरि बिथांमोन आरो जों धोरोमारि गौथुमनि मानिजाथाव धोरोमगुरु बिथांमोनखौ जोङो बोसोरफ्रामबो बेबायदि जोङो बिथांमोननो गेदेरफोरनो खुलुमनाय आरो उन्दैफोरनो जों अननायखौ होनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लाबाय थायो। थिग बेबायदिनो जोङो दिनैबो सा दिखेजलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे बैसागु गोदान बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनायजों गेदेरफोरनो खुलुमनाय आरो उन्दैफोरनो अननायखौ जों लानो थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बैसागु दिनैनिफ्राय जागायजेनबाय बेनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम माबा मोनसे फोरमायगोन नामा? निस्सय बेखौ जोङो बोसोरफ्रामबो जों खावलायो जाहाथे फैबाय थानाय
रंजालि बैसागु फोरबोनि मुङाव जाहाथे मोजाङै जाहाथे बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो रंजालांगोन बा गोथार सानस्रि आरो सान्दौखौ लानानै जोङो जोंनि बे बैसागु बोथोरखौ जों बारहोहरगोन बेखौ निस्सय जोङो दखर आफादनि जानानै हांख्रायो। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।